खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आर्जेन्टिनानि मुंदांखा फुटबल गेलेग्रा डेइग' माराड'ना बिथाङा मैया 60 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय बिथां माराड'नाया ब्रेनआव थै जमा जानायनि थाखाय ब्रेनखौ सार्जारि खालामजादोंमोन बिथांनि ब्रेन सार्जारिया गाहामैनो जोबनानैबो थांबायमोन नाथाय हस्पिटालनिफ्राय न'आव लाबोखांनायनि सप्तानै उनावनो बिथाङा हार्ट एटेक जानानै मैया जिउ गोमाबाय बिथां माराड'नाया सासे जोबोद मुंदांखा फुटबल गेलेग्रामोन बिथाङा खेबब्रै वर्ल्ड कापआव गेलेदोंमोन बिथां माराड'नाया 1986 मायथाइयाव गेलेनाय वर्ल्ड कापआव आर्जेन्टिनाया देरहानो हादोंमोन आरो बे 1986 मायथाइनि वर्ल्ड कापआवनो बिथाङा गल्डेन बल एबा सनानि बल बान्थाखौबो मोननो हादोंमोन बेनि अनगायैबो बिथाङा 9 बार क्लाब टाइटेलखौबो मोननो हादोंमोन दा 60 बोसोर बैसोआव बिथाङा मैया जोबथा हां लाबाय दिनै 22 नभेम्बर भारत बन्द बे बन्दखौ मोन 10 सेन्ट्रेल ट्रेड इउनियनफोरा फोसावदों बेफोर जाहैबाय इन्डियान नेशनेल ट्रेड इउनियन कंग्रेस अल इन्डिया ट्रेड इउनियन कंग्रेस सेन्टार अफ इन्डिया ट्रेड इउनियन CITU आरो माखासे इउनियनफोर बे बन्दनि थाखाय गासै सा 25 कौटि मानसिफोरा गासै इन्डियानिफ्रायनो बाहागो लागोन जरहाट इउनिटनि CITUनि लिडार बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बे भारत बन्दखौ आसामावबो फालिनाय जागोन आरो बे बन्दखौ फालिनो थाखाय ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट LIC आरो माखासे बेंक इउनियनफोराबो मदद होगोन जायनि थाखाय दिनै साखा बन्द थानायजों लोगोसे बांसिन बेंक आरो अफिसफोरा बन्द थागोन बे भारत बन्दखौ मोन 10 सेन्ट्रेल ट्रेड इउनियनफोरा गावसोरनि माखासे दाबिखौ लानानै बन्द फोसावदों बिथांमोननि दाबिफोरा जाहैबाय सोरखारा आबादारि आरो लेबारारफोरनि थाखाय गोदानै बानायनाय नेमखान्थिनि हेंथायै आरो पाब्लिक सेक्टरफोरखौ प्राइभेटाइजेसन खालामनायनि हेंथायै गोदानै बानायनाय NPS नेशनेल पेन्सन सिस्टेमनि हेंथायै आरो गोजाम पेन्सन सिस्टेमखौ लाबोफिननो थाखाय आरो माखासे गोबां दाबिफोरखौ लानानै बे भारत बन्दखौ फोसावदों बेनि अनगायैबो आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगৈ बिथांनि थैनायखौ मान बावनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ दिनै सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय गासै सोरखारि नङै अफिसफोर आरो फरायसालिफोरखौ बन्द थागोन होननानै फोसावदों फेसबुकनि गेजेरजों 15 बोसोरनि उनाव गोमानाय बिमाखौ मोनफिननो हादों 15 बोसोर सिगांनो मित्रजित चौधुरी मुंनि सासे सेंग्रानि बिमा रमा देवीया फिसायजों नांज्लायनानै न' गारनानै खारदोंमोन बै समाव मित्रजित चौधुरीया 7 बोसोर बैसोल'मोन बिमाया बिखौ गावजों लांफायाखैमोन आरो बियो कलकातानिफ्राय दिल्लीसिम हारसिङैनो खारलांदोंमोन फिसायजों नांज्लायनानै खारलांखांनायनि उनाव बिमा रमा देवीनि खर'आ मोजाङै थायाखैमोन बेनिखायनो बियो गासै खोथा बाथ्राफोरखौ बावजोबदोंमोन दा फिसाज्ला मित्रजित चौधुरीया गोमानाय बिमाखौ 15 बोसोरनि उनाव फेसबुकनि गेजेरजों मोनफिननो हाबाय मित्रजित चौधुरीया बुंथिनाय बायदिब्ला बियो गावनि बिमाखौ सानसेबाबो लोगो मोनफिनगोन होननानै जेब्लाबो फोथायनायखौ लाखिदोंमोन आरो दा फेसबुकनि गेजेरजों गोमानाय बिमाखौ मोनफिननो हानानै जोबोद गोजोन मोनदों होननानै बिथाङा फोरमायदों निबार साइक्ल'न एबा बारहुंखानि गोहोमा तामिलनाडु आरो पुडुचेरीआव गोग्लैजेनबाय तामिलनाडु आरो पुडुचेरीआव मैयानिफ्राय अखा आरो बारा बारजेनबाय इन्डियान मेटारलजिकेल डिपार्टमेन्ट IMDनि बायदिब्ला निबार बारहुंखानि गोहोमा तामिलनाडु आरो पुडुचेरीनि लैथो जिंफोराव थांनाय हरनि 2 रिंगानिफ्राय दिनैनि गेजेराव गाज्रि गोग्लैनो हागौ जायनि गोख्रैथिया 1 घन्टायाव 145 किल'मिटार जागोन बेनि थाखायनो दासिम गासै 1 लाखनिबो बारा सुबुंफोरखौ लैथो जिंनिफ्राय रैखाथि गोनां जायगाफोराव दैथायहरखाबाय आरो बेफोर जायगाफोराव सोरखारा सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय दिनै सानखौ पाब्लिक हलिडेबो फोसावबाय इन्डियान रेलवेआबो बेफोर जायगाथिं थांग्रा गासै गं 12निबो बारा ट्रेनफोरखौ मैया आरो दिनैनि थाखाय बन्द खालामनानै होखादों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो खोमसि फोथायनायनि सन्देहखौ लानानै बिजामादैखौनो अरजों सावथारदों बियो हायद्राबादनि मोनसे जाथाय गावनि असे बिजामादैखौनो खोमसि फोथायनायनि सन्देह खालामनानै मन्दिर सिङाव चेयाराव खानानै बिहाव बिखुनजोनि नखरनि मानसिफोरा गोथाङैनो अरजों सावथारदों सावथारजानाय बिजामादैनि मुङा फागिला पवन कुमार 38 बोसोर बैसोनि बियो सासे सफ्टवेयार इन्जिनियारमोन
गावनिनो बिबोनां थैखांनायनि उनाव बिबोनांनि बिसिखौ नायनो थाखाय बिहावनि गामि तेलेंगानानि जागतियाल जिल्लानि बालवान्तापुर गामियाव थांदोंमोन। बेयावनो बिहावनि नखरनि मानसिफोरा गावसोरनि फिसाज्लाखौ गोसोम जादु एबा ब्लेक मेजिक खालामनानै बुथारदों होननानै सन्देह खालामनानै गावनि बिजामादैखौनो चेयाराव खानानै मन्दिर सिङाव सोनानै अरजों गोथाङैनो सावथारदों। जाथाय जाखांनायनि उनाव पुलिसफोरा बुथारजानाय पागिला पवन कुमारनि बिहावनि नखरनि मानसिफोरखौ दा हमबाय। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगৈ बिथांखौ मान बावनो थाखाय आसामनि सेन्ट आर्टिस्ट एबा बालाजों सावगारि आखिग्रा रन्जन सइकिया बिथाङा बालाजों तरुण गगৈ बिथांनि मुसुखा बानायदों। बे मुसुखाखौ बिथाङा ढेकियाजुलिनि गाबुरु दैजिङाव बानायनानै मान बावदों आरो बेखौ बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायदों। बिथां रन्जन सइकियाया सासे टेटनि फोरोंगिरि, अब्लाबो बिथाङा बालाजों सावगारि आखिनायाव आखा-फाखा। बेनि सिगांबो बिथाङा बालाजों डक्टर एपिजे आब्दुल कालाम, बारग' प्राइम मिनिस्टार अटल बिहारी वाजपेयी, भुपेन हाजरिका आरो मुंदांखा गोनोखोआरि एबा साइन्टिस्ट आइनस्टाइननिबो सावगारि बानायदोंमोन। थांनाय 13 नबेम्बराव जम्मु एन्ड काश्मीराव पाकिस्तानफोरनि सिजफायार भायलेसन खालामनायजों जिउ गोमानाय आसामनि धुबरी जिल्लानि मुंख्लं हाराधन चन्द्र रयनि नखराव थांनानै मैया आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ बिथांनि नखरनो 20 लाख रांनि चेक हैदों। बिथां सर्बानन्द सन'वालआ बुंथिदों दि इन्डियानि थाखाय बिथां हाराधन चन्द्र रयनि जिउ दान होनायखौ हादोरा बावनाय नङा। बिथांखौ जेब्लाबो मान बावगोन आरो बिथांनि नखरनि मानसिफोरनो साख्रि होनो थाखायबो नांगौ बायदि खामानि मावगोन होननानै बुंथिदों। जम्मु एन्ड काश्मीरनि एलअसिआव थांनाय 13 नबेम्बराव पाकिस्तानफोरा सिजफायार भायलेसन खालामदोंमोन, जायजों जोंनि इन्डियानि 4 आर्मिफोरनि जिउ गोमादोंमोन आरो बे जिउ गोमानाय 4 आर्मिनि मादावनो जोंनि आसामनि हाराधन चन्द्र रय बिथाङाबो सासेमोन। आसाम नागालेण्ड सिमा सेरनि बकाजाननि गोजाम लाहरिजानिफ्राय गासै 1,20 लाख रांनि गान्जा हमनो मोन्दों। AS-01 CC 8564 नाम्बारनि गंसे ट्राकखौ सिग्रोमनायाव पुलिसफोरा बे ट्राकनिफ्राय 600 केजि गान्जा हमनो मोन्दों। पुलिसफोरा बुंथिनाय बायदिब्ला फालांगिरिफोरा बे गान्जाखौ सिखावै मणिपुरनिफ्राय आसामनि गेजेरजों गुबुन गुबुन स्टेटफोराव लांनो नागिरदोंमोन। पुलिसफोरा बे केसआव दा ट्राकनि ड्राइभार सिन्टेन गानबा सिंखौ हमबाय आरो हमजानाय गान्जानि बेसेना खमैबो 1,20 लाख रां जागोन होननानै पुलिस बिफाना बुंथिदों। जानो गोनां 2021 मायथाइनि स्टेट एसेम्बलि इलेक्शननि थाखाय गोदानै 6,000निबो बारा पलिं स्टेशन बारायदेरनानै होगोन। आसाम गभर्नमेन्टआ इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि बिथोन बायदियै कभिड-19नि थासारिखौ नोजोर होनानै जानो गोनां 2021 मायथाइनि स्टेट एसेम्बलि इलेक्शननि थाखाय 6,000निबो बारा पलिं स्टेशनखौ बारायदेरनानै होगोन। भट होगिरिफोरनाव जाहाथे भट होनायनि थाखाय कर'ना भाइरास गोसारा, बेनि थाखायनो मोनसे पलिं स्टेशनाव गुबुन बोसोरनिख्रुइ खमसिन सुबुंफोरा भट होनो हागोन आरो दाब दाब जायगायाव पलिं स्टेशनफोरखौ बारायदेरनानै होगोन। जानो गोनां 2021 मायथाइनि एसेम्बलि इलेक्शननि थाखाय गासै 6,452 गोदान पलिं स्टेशनफोरखौ बारायदेरनानै होगोन। जुनियायै आसामाव दा गासै 28,205 पलिं स्टेशन दं आरो बेखौ बारायदेरनानै होयोब्ला गासै 34,657 पलिं स्टेशन जागोन। कंग्रेसनि लिडार राहुल गान्धी बिथाङा मैया आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगैनि गोथै देहाखौ मान बावनो थाखाय गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव फैदोंमोन। बिथां राहुल गान्धीया 2 घन्टानि थाखाय आसामाव फैनानै तरुण गगৈ बिथांनि गोथै देहाखौ मान बावनायजों लोगोसे बिथांनि नखरनि मानसिफोरजोंबो लोगो हमदों। 23 नबेम्बर समबारावनो जिउ गोमानाय तरुण गगৈ बिथांनि गोथै देहाखौ दिनै फुंनि 9 रिंगायाव जोबथा बिदाय होसिगोन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।